दायो जोङो बे 3/3 किउबखौ सल्भ खालामनायनि सिगाङावनो आरो सल्भ खालामनायनि सिगाङावनो मोननै एलगरिदमल' गोसोआव लाखिगोन बे मोननै एलगरिदमजोंनो जोङो बे किउबखौ सल्भ खालामगोन जोङो दायो जों गावनि न'आवसो सल्भ खालामगोन लासैब्लाबो जोंनो जागोन जों खालि सल्भ खालामनो हानांगौ दायो जों टाइमखौ नायथ'वा उनाव एक्सपार्ट जालांब्ला बा नेशनेल चेम्पियनशिपआव वर्ल्ड चेम्पियनशिप नेशनेल चेम्पियनशिपआव जुदि थांनो नागिरोब्ला थाब खालामनो सोलोंनांगोन आरोबाव गोबां एलगरिदमबो गोसोआव लाखिनांगोन माब्ला मा जायो दायो जोङो अनलि मोननैल' जोङो एलगरिदम दायो जोङो प्रेक्टिस खालामथ'गोन मोननै एलगरिदमजों जोङो बे किउबखौ सल्भ खालामगोन सेथि एलगरिदमा जाबाय आगदा आखाइनि एलगरिदम राइट हेन्ड एलगरिदम सिम्पल प्रेक्टिस खालामब्ला 10-15 मिनिटावनो खालामनो हागोन दा आगदा आखाइनि एलगरिदमा जाबाय मा राइट साइड बे राइट साइडखौ जोङो राइटआव गिदिंहोनांगोन बेबायदि आर इउ आरो खेबसेबाव आर इउ दा जोङो बे किउबखौ हमनायावबो मोजाङैनो हमखा बेबायदि आं जाबायदि हमदों बेबायदि जेन राइट आर जेन बे आसिजों बे आपखौ होनायो आरो बे मोननै आसिया एक्टिभ जानांगोन आरो खेबसे लावफिननोसै दोनबाय जोङो गोजाखौनो लानोसै बेबायदि लाबाय बेबायदि हमबाय आर इउ माने आप राइट आप राइट उल्टाथिं माने आर प्राइम आरो खेबसेबाव आर इउ आर प्राइम इउ प्राइम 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 नै गावनि जायगायाव फैफिनबाय दा बेखौ प्रेक्टिस खालामबाय था आर इउ आर प्राइम इउ प्राइम माने खेबसे राइटआव हरदोंमोन बिनि उनाव आपनिखौ हरदोंमोन दहाय हरनायखौ लावफिनबाय आरो दहाय आप हरनायखौ लावफिनबाय हरबाय लावफिनबाय हरबाय लावफिनबाय बेबायदि आरो आर इउ आर प्राइम इउ प्राइम आर इउ आर प्राइम इउ प्राइम आर इउ आर प्राइम इउ प्राइम आरो बेखौ खालामबाय था बेसेबां हायो बेखौ खालामनायनि उनाव जुदि हाबायब्ला बेयाव राइट हेन्डनिमोन दायो जोङो लेफ्ट हेन्डनि खालामनांगोन लेफ्ट हेन्डनिया जाबाय एल प्राइम
माने जों जुदि L खौ सिगाङाव लाबोब्ला जोंनि क्लकवाइज नङा बियो क्लकनि उल्था घरिया जाबायदि घरियाथ' बेथिंसो थाङो दा घरिनि उल्थाथिं लाबोदों जोङो ओंखायनो L प्राइम दा बेबायदि जों बेबायदि सिगाङाव लाबोला जोङो L प्राइम U प्राइम माने घरिनि उल्था U प्राइम बेयो आप बेबायदि हमनांगोन L प्राइम U प्राइम L U L प्राइम U प्राइम L प्राइम U प्राइम L U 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 बेबायदि आरो राइट हेन्डनिया जाबाय राइट आप राइट उल्था आप उल्था राइट आप R उल्था U उल्था लेफ्टनिया जाबाय लेफ्ट उल्था आप उल्था लेफ्ट आप लेफ्ट उल्था माने लेफ्ट प्राइम U प्राइम माने U उल्था आरोबाव L आरो U थिक बेबायदि बेखौ प्रेक्टिस खालामबाय थादो